हेलौ एभ्रिवान, आंनि चेनेलनि गिबि भिडिअआव बयखौबो बरायनाय जाबाय। दा भिडिअआ मानि सोमोन्दै नोंसोर थाम्बनेलाव नायना मिथिखाबाय जानांगौ। बे भिडिअआव थाखो 10 भुमखौरांनि फरा 1निफ्राय सावरायनाय जागोन। फैदो अब्ला भिडिअखौ जागायदिनि। इनसेलबार्गआ मा? इनसेलबार्गआ मा होनोब्ला इनसेलबार्गआ बालाहामायाव थानाय हारसिं मोनसेल' गाहाय बालाहाजो। जुदि एग्जामाव से नाम्बारनिल' फैयो, अब्ला नोंसोर नैबेसिम लिरबानो जागोन, इनसेलबार्गआ बालाहामायाव थानाय हारसिं मोनसेल' गाहाय बालाहाजो, बेसिम लिरबानो जागोन। जुदि 2 नाम्बारनि फैदों एग्जामाव, अब्ला नोंसोर नैबे ससेखौ सोदेरबानो जाबाय, बेयो हुथ्रोदनाय खान्थिजों बालाहामायाव खुरनानै सोमजिनाय दाथाय, बेसिम लिरबानो जागोन। दा नोंसोर खनसे मोजाङै बुजिना लादो, इनसेलबार्ग होनोब्लाथाय इनसेलबार्गआ जाहैबाय बालाहामायाव थानाय हारसिं मोनसेल' गाहाय बालाहाजो। आरो बेयो माबायदि सोमजिनो? बेयो हुथ्रोदनाय खान्थिजों बालाहामायाव खुरनानै सोमजिनो। अब्ला नोंसोर बुजिनानै लाखादो, इनसेलबार्गआ माबायदि सोमजियो? खुरनानै। दा सेकेन्ड कुइसन, हुथ्रोदनाय खान्थिया बालाहामायाव मा मा खुरजानाय दाथायनि जोनोम होयो? अब्ला जों दहायसो सावरायबोखाबाय खुरनानै सोमजिनाय मोनसे दाथायनि सोमोन्दै। हुथ्रोदनाय खान्थिया बालाहामायाव इनसेलबार्ग आरो यारदां बे मोननै खुरजानाय दाथायनि जोनोम होयो। मिथिखाबायना? हुथ्रोदनाय खान्थिया बालाहामायाव मा मा खुरजानाय दाथायनि जोनोम होयो होनब्लाथाय नोंसिनि फिननाया जागोन इनसेलबार्ग आरो यारदां। अब्ला जों मोनसेखौ मोनथिबावबाय जे यारदाङाबो माबायदि सोमजिनो? यारदाङाबो खुरनानै सोमजियो। आरो गोसोआव ला, बिसोर मोननैबो हुथ्रोदनाय खान्थिजों खुरनानै सोमजिनाय मोनफा मोनफा दाथाय। स' फरायसाफोर, दिनैनि भिडिअआ बेनोसै, गोजोन्थों।